난리 에이팅 송가신동 에이팅 나오베더 이두기 치겠네? 가허리라 이거? 네, 오마 베더 लोगोफोर अमा बेदर मा दं आइटेमालाय नैबे लाब्रा लाब्रा नैबे नै बिहाव आयु जों लागोनि लाब्रा ना दं अमा दं दाउ दं लोगोफोर आपना लोग कौन बङाइगाव ना केटारि बिउसि गेदेर दे हाय लोगोफोर नै जोंहा न' खाथिनि हाबा जानो थांनो नागिरदों आरोना जोङो आइमोनाथ' बाबायाथ' मैयानिफ्रायनो थांदों हिनजाव लायनायावबो थांदों दाबो बाबाया हाबायावनो दंहैयो ओमफ्राय आइया दहाय सानाव जानानै फैखांखाबाय ओमफ्राय दा जोंखौ लांनानै खोथिहैनो नागिरदों आरोना लोगोफोर न' खाथिनि ना हाबा आइनिनो कुनालनि बाबा कुनाल जोंखौ लांनो नागिरदों नै कुनाला हाय होनदो हाय कुनाल हिमालिना रेडिनो हर जाबाय टाइमानो जाबाय बाया गगा मोन्दोंमोन थांनो नागिराखैमोन नैसिना हाबा जानो थांनायानो दसेनो गाबलायलायनाय मानो एदावो कुनाल मानो एदावो हिमा मामा नै बिदा बिनानाव जालायबाय गाबलायबायनो बिसोरखौ लानानै हाबा जानाया बिराद खस्थ' ओंखायनो थांनोनो बायो आं थेवबाबो गामिनि हाबा नालाय नायहैनोसैनो गाबखाबायानो न'आवनो आइया ओंखारबाय दं दाबो जायाखै ना खाथि नालाय जों थाबायनानैसो थांगोन लोगोफोर इनो गासिबो नै थांबाय रजे इनो गिफ्टखौ सोनो प्लास्टिक मोनाखैमोन दा सोबाय इनो नाला जा बयबो थांजोबोसै फैद' थांसै तेरी मेरी मुझे भाई इनो र' सोरबा फैदों खोमा ना लाखिदो ओइनो न' खाथिनि इसोरबो दासो हाबा जानो थांनो नागिरदों ज' थांसै लागोनि बिहामजो गावदां बाजै गावदां Kita apa ya? Nah, ni lagi. Wih, jangan dong. ज' थांसै जों थाबायना थांसै लोगोफोर खाथिखा नालाय ओंखायनो ज'नो नै लोगो मोनबाय मोजां जाबाय खोमसि जाबाय दा हाबा मोनैबा लानोसै दे माखा थाबायबाय दं सिलसिमोना हिमालिनाया इनो मोनबायानो हाबा लागोआ इनो लोगोफोर मोनबाय थाबायगासिनो मोनबायानो नै मा जाखो नोंलाय फिसालाय सोरनि फिसा फिसौआनो नै बाजै बनालि खाथिनि लोगो मोनदों हाबा जाखांना फैबाय इसामालाय इनो फिसाजो माखाबो आंनि खालामबाय खोमा सेयार खालामनानै हो ओइ बाजैनि फिसाजो सानै नादोनै गारि दे थाथ'आ बाजै मोनबाय लोगोफोरनि हाबाया ओइ न'नसुमा जायोसो नेगासिनो दं इसोर फार्स्ट मोनफैदो ना ओइनो हिमालिनाया माबासो बामजादो रुद्रानिजो tolong mama लोगोफोर हिनजाव मोननानै आइजो रायलायदो नै बाजै मोनफैबाय आदा दलद खोन्थाया माबा जाहैबाय थायो हिनजाव गोदान माबा
ओंखाम जाहैग्रोनोसै जोंसो निरामिससो जानो नागिरदों नालाय ओंखायनो जों जाहैग्रोनोसै ओमफ्राय नोंसोर जाखांबायमोन गुन्दु जायो बेफोरो जि मानसि जादों लोगोफोर भिर जाफुथारदो दा नै दाबायदियाव बिराद भिर जायो नै आइमोन भिर जासोगारदों नै लायलायबाय हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों माखानै जाखांबाय जाबाय जाखांबाय दा बाजै ओइथिं बिबनां नायल' जाल' सासेल' बिबनाङैनो नाय ओंखायनो जि फुस्थाथा साफा जाथारबाय लोगोफोर बिदियावबो लाबोनांसिगौ जों जाग्रोनोसै नोङो दा जाखादो दे आदा जाबाय थायोनो जाखांजोब्बाय नोंसोर गासिबो जों जाहैनोसै नै बिखुनजो माखा जाखांजोब्बाय जाखांबाय जाखांबाय औ गोथावथार गोथावथार ना दालि दाउ गोथावनो लोगोफोरजों निरामिस जानो नागिर नालाय जोंसो नैहायसो नै निरामिस जाहैथिं आरोना गोथार गेट मोनसे फिसायो नैयाव जाहोदो आरोना निरामिस जानो नागिरदों गय खावनाय हाबानि खावगासिनो दं बैराथिफोर बिथिं निरामिस जानाय नालाय जों जानो नागिरदों थिनलायबामोन जागासिनो दं ओंखाम निरामिस जानाय जाग्राफोरा बिथिं जायो नालाय औ होदो दे लोगोफोर गोथाव होथारदो निरामिसबाबो अनला जोगोनार लाब्रा मैखुन एवनाय पनिर निरामिसखौनो मालाय गोथाव होथारदो दालि नांला दालिखौ नांला अनला थाना जाखांसै जाबाय ओरैथिं ओंखाम जादो नै ना बेदर जाग्राफोरा नै ओंखाम जानो नागिरदों मालाय नै जों लागोन बैराथि जादोंमोन नामा नोंसोरो जायाखैना नै जानो नागिरबाय सादासो नै नायनोसै नोंसोर ओंखाम जानायखौ एसे खोथेनोसै आं ना बेदर मा जायो ओंखाम जानो रेडि जिरायगासिनो दं मा मोनजायो नायलांबाय थादो लोगोफोर खोथेनोसै आंहाथ' निरामिस जाखांबाय नालाय इसोरनि जानायखौनो एसे खोथेनोसै आं मा मोनजाखैलै मा नै दालि सयाबिनजों जोगोनार एखे जोंनाबो निरामिसाव जादों जोङो लाब्रा दालि सेनसेब जाबाय मा दं दिनैथिंबो जानो नागिरदों बिसोरो संग्राखै सिखिगोन र' नै ना दं ना दालि बिथिं संगासिनो दं जागासिनो दं नैथिं जागासिनो
बेयाव फुखुरा एवगासिनो दं ओरैनो नै हाबानि ओंखामा मानसिफोरा दासो जादों नै ओंखाम संगासिनो दासो नै इथिं दाउ बेदर itu ki chicken na गाहरि ना नै अमा बेदर लोगोफोर अमा बेदर मा दं आइटेमालाय आइटेमा अ नैबे लाब्रा लाब्रा नैबे नै बिहाव आयु जों लागोनि लाब्रा ना दं अमा दं दाउ दं लोगोफोर आपना लोग की कोर बङाइगाव ना केटारिं बिउसि गिदिर दे खामा नै रुद्रानि नै बाजै जादो दे माथो अमा मोनजायाखै दाबो गावरि नाखाय मा नाखाय ना गोसोखांदों आङो गस्ला गाननाय नुफेराखैना गस्लाल' गानबाय थायो गस्ला गानबासो लोगो मोनदों आङो न'आव फेन नुनाय बायदि सोरमोन नै जानो नागिरदों नै आलासि नैयो आब'सो जागोनदां आब'सो बाजैसो जायोमोन नों जोंनि बिहावनि बिनानावनि फिसाजो नै माबाना आदा जागोन आङो नै फिसाजो फिसाला दे जादो चेनेल उषा ब्लगिं चेनेल उषा ब्लगिं चेनेल आब'आ होननानै होबानो जाबाय नै मोनजाबाय ना मा अमा मोनजायाखै दाबो नै जागासिनो दं अमाखौनो मोनजायाखै दाबो अमा जानो नेगासिनो दं बाजैया जि भिर जादोंलै नै ओंखाम रानग्रा मा केटारिंनि माइलाय अमा नोङो लोगोफोर अमा मोनजाबाय बिथिं ना दालि दे जादो गोथाव जादों ना सोंस्रि टेस्टि निरामिसाबो गोथावानो जादों केटारिं रानग्रा माहा चिकेन बिथिं नै चिकेन दाउ जादो दाउबो अमाबो नै जाबाबो जाख'नो हालायलायो दे जाबाय थादो नै गोथाव जाथारदों लोगोफोर एखे नाबो दं अमाबो दाउआबो लकेल ना दाउ लकेल नै दंजोबो जादो दे अमाया मोनजाबाय खादे जादो दे मा नांगौ दालि लागे बाजै थाथ'दो आइ मोनखौ लोगो मोनबाय दा औ दे जादो दे मानि थाथ'दो बाय बाय नै नैथिं नै बिकि जागासिनो दिनैसो हाबा जाफैदोंमोन माथो बिकियालाय हाबाखौनो जाफैया नैथिं नै दाउ जादों अमा जायाखै सिलायालाय मानो फैया सिले किबा लागे बोले फायदि मा नांगौ गाहरि लागे बोले फाले नाङा ए दहाय नुलांगौमोन नै थाथ' फोरनि जाग्रा माखा जाबाय दं जोंबो बारा गोबाव थानो हाला संनांसिगोनसो
हिनजाव गोदाना नायनानै लाद' लोगोफोर नायनो मोजां फालिगावनि बिखुनजो माखा बिखुनजो गोजा फालिगावनि नै अ नोंसाबो माथो मोनजायाखै दाबो मोनजायाखै दासो फैदो दे जाखांबाय दं ओइ बाजैनो गैला हरजाबाय बाजैमोन जाखांदोंना जाखाखै दोना जोब्बाय गथा दुस'थार जाखांदोंना जाखाखै नोङो नै बिबनां आंनि नायनो मोजां गलु मलु नैथिं बाजै आदा अनसुमा नैथिं नै सोरबा जाखांजोब्बाय मा मोनजाखो होनोलाय माबा दाउ ओमफ्राय दे नोंहालाय मा मोनजाखो मा मोनजाखो बेयाव दालि ना मैथा बाथोन ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय गोथाव जाबाय लाब्रा दे मालिगावनि बिहामजो गोदानै नाय साफा साफा फिसाजा दुसुथार अ नै बिबनाङा नैथिं हाबखुमानानै दं नै बिबनां हेन्डसाम मा ओंखाम मोनजादों मोनजायाखै आंनि भिडिअखौलाय नायोना नाया नोंसोर मामियालाय दासो नागिरदोंमोन ओंखाम जादों जायाखै नोंलाय मा जाबाय सोरजो जानाय ए नोंजो जाफानाय नैबो बिबनां सासे जोंनि खाथिनि नैबो फुटबल गेलेयो फुटबल प्लेयार सासेयाबो फरायगासिनो दङ जोब्बायदां फरायनाया थांफै लोगो थांफै जाबाय गोदानखौनो अयथासार नै डिस्टार्ब नै हिनजाव गोदाननि बिनानाव माबा हौवा गोदाननि बिनानाव जोंनि गोनांनिबो लोगो जायो नै बन्दनानै दुस्ट' गथ' नै थांसै नालाय फैदा माबा थांसै थांसै जोंहा थाथ'दो थांसै नै थांसै बाय बाय नैयो जोंनि लाइननि बिखुनजो सुन्दुरि दे अयथासार साइज नुखायो आं गासिबो सुन्दुरि गोजा बिखुनजोआ नैबो गोदोनि एक्ट्रिस नैबो बिखुनजो सुन्दुरि सिख्ला गोजा साबस्क्राइब खालाय बयबो अननानै साबस्क्राइब खालामनो होदो नै बिखुनजो माखा अनला ओंख्रि जानोबा फै हाबायाव दालि अमा बेदर दाउ बेदर मैथा बाथोन गोथाव जाथारदों ना ओंख्रिफोरा निरामिसाबो जि गोथाव जादों थाथ'दो दे बाय बाय दिब्ब बन्दनानि नै हाबा जानो फैदो आरो ना बिमाजों फैदो बाजै माबाथिं मानसिफोर नोंथिं बाबा मिन्थिलायबाय दं जोंनि बिहावमोन साजायनाया सिम्पोल मोजां साजायदों आदायासो बामजाबाय हिमालयनिया दुस्ट' नै फेनबो माबानोसै पेम्पार्स नै माबाया आब' कुमस'नि फिसाजो गेलेबाय दं थांसै लोगोफोर जाखांबाय बिराद गोथाव जादोंमोन निरामिसाबो बिराद गोथाव जादों लोगोफोर थांसै जोङो लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे आं इयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि
दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय मोजां मोनाखैबाबो एसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर दे बाय बाय